नै लोगोफोर बिफाया दिनैसो बादों फार्स्ट टाइम बानानै साहा लोंबावबाय मालाय उन्दुबाय गथ'आ जि मोजां दाबो हाबनो हायाखै जोंनि नै पार्सेला बेयावनो दं आंना सारमोनाबो हाबनो हायाखै हामा खिनानै दोनदो सोरबा इनै हाबनाय जायगायावनो बेथिंनो हाबो नालाय मेन माबाया इनो सै बिराद लेथ्रा दे हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दायो मोनाबाय बाबुखौ लानानै दावदै सालायबाय आं बाबुआ 7 केजि जाबाय जोंना ओमफ्राय दावदै एवदोंमोन मैया भागो भागो खामखानि नङाबा खम बारा जागोन दा सानैल' ओमफ्राय बेयो दहायनि नङा नैया सबाय बिमा एवदो आं सङाखै दे दिनै बेनिफ्राय आंना मा जागोन बिदि नङैनो बेयो नाजों टमेट'जोंमोन दहायनि बेखौ आं जाबावगोन हिन्जाव जाला ओमफ्राय बुट सोमदो बुटआ एसे नांबावगौमोन जानो हागौ ओमफ्राय दायो ओंखाम खुरनोसै माने खोथाया ओरैबायदि मोनाबा स्टरनिफ्राय फैबा जुदि आं ओंखाम सङाबा बाबुखौ लानांगोन आरो आं ओंखाम संबा बाबुखौ बि लानांगोन थ' आं ओंखाम संनायखौनो बारा मोजां मोनबाय आरोना संनो बिराद बायो खिन्थु दा संनो गोनां बायध' बाबुखौ हरखायनो बिराद खस्थ' खिन्थु दे ओमफ्राय बाबुनि बामग्रा मोनसे दायो अर्डार खालामदो बेखौ देखायगोन आंखौ देखायनो र' ओरैबायदि अखा फैदो बा बेफोर गासिबोनिया दै हाबजोबदो बेफोरो जुथा थुथा सिजोब्बाय आंना जुथाया बेयावनो थायो नै ओमफ्राय देखायनोसै ओरैनो बाबुआ नाय दाल' आं लानानै उन्दुबाय बिमाया ओमफ्राय बाबु बाग्रा मोनसे लाबोदों बरियानो नैया ब्लेक बेखौ आं अर्डार खालामाखै बिमाया खालामदों आरो ना नैया बिराद मोजां कमफर्टेबल 1800 लादो नङाबालाय बियो आंनि गामसा सरियावसो नैयावसो बाजाबाय थायो खिन्थु बेयो बिराद कमफर्टेबल मोजां आरोना बेयाव बिराद मोजां उन्दुयो बाबुआ ओमफ्राय बेयावबा दा उन्दुयोना उन्दुआ गाबोनसो मिथिसिगोन बिमाया माबोरै लायो गस्ला बिराद नांगौ जायो हासुबाय थायो खिबाय थायो नालाय फुरा बेफोरो बेनि थाखायनो रेडि दै गुदुं माबा साबा सब ओमफ्राय दायो ओंखाम खुरनोसै अखा हालायबाय नै बेफोर गासिबो दैबाना नैया बाबुनि हागेसनि पेकेट दैबाना बेफोरनो आइथिंबो लाइट होआखै बेयाव लाइट होनो नैया ओमफ्राय बेथ' बेयाव दोननायानो जाला बाबुखौ ओमफ्राय नैया बाबुनि राननो थारमाने दायो अखा हाबाय थादोंना कन्टिनिउ बेयावनो फोराननांबाय आरो ना टावेल रुमाल तुमाल बिदिनो बाबुनि टुक्लु दायो बिनि फेन्दाफोराबो एसेसो गिदिर जाबाय ओइनै माबाया एकदम जाला आरोना एसे गिदिर साइज नांगौ आरो माबायाबो एल साइजसो गानहोयो हागिसखौबो दायो ओमफ्राय नैया ओंखाम खुरनोसै आङो बरियानो ओंखाम खुरना होनोसै बिमानोबो लांसै आंबो लांनोसै बरियानो ओमफ्राय आरो सुलायनांसिगोन दावदैजों जानोसै हराव खिन्थु हराव दावदै जाबा बिराद गेस जायो आरोना जानाङा अब्लाबो सर्ट टाइमाव जानाय बुस्थु बेखौथ' बाजार खालामना दहायनो लाबोदों आं भात केरेला माबा सबाय बिमा माबा माबि खिन्थु नों जुदि बानायनो बायोबा जुदि जानोबो जेबो गैयाबा बे एकदम सिम्पोल खाना आरोना जास्ट एवबाय ओंखाम लाबाय दायो आं खुरनोसै बरियानो खुरना जाहोहैनांगोन आरोना लोगोफोर जुदि खुरना होआबा बाबुखौ लादो नोङो बिदि आरो नैया दायो खुरबाय बे बिमाना हैनोसै बरियानो बीमा ये तेरे लिए लेके आया मैंने खा लो ओमफ्राय आंनिखौ लानोसै आंनाथ' एसे मोजां टेस्टि माबा दङ बे थारमाने टमेट'खौ जाया आरो टेस्ट जायोना खालामनोसै बानलु गिदिर दङ माथो बानलु गिदिरखौ लायनो र' बेयाव दंमोन बेयाव खिन्थु इनभार्टार कानेक्सन गैया बैयाव इनभार्टार कानेक्सन गैयिनि थाखायनो कानेक्सनखौ होआखै बेयाव इनभार्टार
Ini pandu gedir dengan bintas. Pandu gedir होबाय. ओमफ्राय बे बुटखौबोथ' बिराद जानो गोसो खिन्थु आं दायो रुयाखै नालाय जाथ'ला. बे आंनि आरो मोनसे गिलास नांबावगोनसो. नैया लोगोफोर दायो बिराद अखा हाबाय थायोना रानाखैनो बेखायनो राननो थाखायनो दै बे फोल्डिं चेयारावनो होना दोनबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय फेनबो होजाया बाबुनि थाखाय फेन सेन लानो हाखाया. ओमफ्राय दायो बेयावनो जानोसै आङो नैया. ओमफ्राय बेनो बेयाव होबाय बेनिफ्रायनो लाना जासिगोन बियो. बरिया नायनो बाबुआ दा सिखारनाय लोगो लोगो खेंखायगोन बियो गाइखेर नागिरगोन. बेयावनो जिरायना जानोसै आं. बास जादो. दायो जाखां लोंखां रेडि. गुड मर्निं लोगोफोर. दायो आं बेग लादोंमोन ना टुकु होबागासिनो दङ नाय. टुकु होबाना लांगासिनो दङ बेगखौ. बे टुकु आं उन्दुबाय बियो बरियानो. माबोरै नुदो कमेन्ट खालाम. टुकुआ खोन्थाफिनदो. सेनि ओमफ्राय इनो साहा फुदुंनो होदों. फुदुंगासिनो दङ साहा. नैया थाइजौआ जि मोजां नांदों. वाव अ माय गड देग्लाय बारा थायाखै. खम बिबार बिराद बारदोंमोन खिन्थु बारावनो गोलैलांबाय सिरिलांबाय. ओमफ्राय नैया देग्लाय दैबाना दाबो जाथ'वाखै जागोनदां. नैयासो लोमहांबाय नै. बार बारनाय एसे बुंहांदो दासैनो. नै आंनियावनो खांख्राइ ना हमनो हायो आरो दासो दै जाहांदो बेफोर गथाय लोमजोबो. ओरैनो मादैया नाय ओमफ्राय इथिं लोगोसे itu lagi dekat apa ini yang nih belum saya oi saling neling pak masa ke saling nggak apa ini बिस्कुट लागि भर्नु नै लोगोफोर बिफाया दिनैसो बादों फार्स्ट टाइम बानानै साहा लोंबावबाय मालाय उन्दुबाय गथ'आबो जि मोजां. अर्डार खालाम सानानै जायाखैमोन नालाय दासो अर्डार खालामनानै सफैबाय. कम्फर्टेबल क्वालिटिया मोजांथार ना बिदि बाबा माने आरामसे किसुमान खामानिफोरखौ मावनो हायो आरोना. जिजों बाबा एसे माने हादुआ जायो. जि मोजां उन्दुबाय गथ'आ. गन्थंखौ नाफुजोबगोन साबे गन्थंआ माब्ला लांजोबगोन गन्थंआ गोसा माबाया नालाय. दायो टुकुखौ आं लाबाय हादो बिमाया संबाय हादो बरियानो उन्दुलांदो टुकुआबो. बिमाया खामानि मावगासिनो दङ दा मर्निं 7ता जाबाय नङाबा ओंखाम मोनजानाय नङा दखानाव थांनांगौ.
मा मावदो देखायनाय र' बाखिनि सुगासिनो दङ ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संदो ओंखायनो फिस होनगासिनो दङ जाबायना नाय टुकुनि खानाया नैया थिया थिया थायो आरोना आंनि बायदि थिया थिया गोलाव जाबाय सान्दुं ओंखारबाय दासो उनजा दायो 8टा जाबाय बिमाया पुरा रम सम सिबनानैफोरखौ क्लियार साफा खालामबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो जाबाय दां जानानै दुगैनानै थांसै बेफोरखौ लिरजोब्बाय पुरा ओंखाम ओंख्रि रेडि टुकु संदोंमोन ओंखामल' संदोंमोन गुसुआव हायदों मा संदों इंलिस जादों नैया मर्निंनि आंनि ओंखाम बेखौ जानानै स्ट्र थांसै बरियाना ओमफ्राय नैया जि बरिया बाबुखौ बासिगोन बाबुआबो बिराद मोजां देलायबाय दायो नै बिमायाबो दुगैबाय देलायबाय बाबुआबो देलायबाय नै टुकु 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 दायो आङो स्टर थांनो रेडि पार्सेल हैनो फार्स्टआव ओमफ्राय बिसोरो बिमा फिसा गानग्रा जाबाय जाबायनि बानायगासिनो दङ बाय बाय टुकु बाय बाय टुकु ओंखारबोबाय फैयै फैनाया पस्ट अफिस सफैबाय मानसि फैना फैखाबाय दासो 9टा ना अफिसाथ' 10टायावसो खुलियो दा बेखायनो गैया फैथ'वाखै दालामारा दिनैबो बन्द'सो नामाब्रा दायो नै पार्सेल होनो फैदो आङो पस्ट अफिस नैया पस्टआव फैबाय ओइ नैयावनो सोरबा खिनानै दोनो जि लेथ्रा मोनसे नैया बे पस्ट अफिसनि दरजा मोखां आरोना हाबनाय नैया बे लेथ्रा खिदो माने सारमोना हाबनो हायाखै नैया दासो आरो 10टा जायाखै नालाय दाबो हाबनो हायाखै जोंनि नै पार्सेला बेयावनो दं आंना सारमोनाबो हाबनो हायाखै हामाखै खिनानै दोनदो सोरबा इनै हाबनाय जायगायावनो बेथिंनो हाबो नालाय मेन माबाया इनो सै बिराद लेथ्रा दे नैया पार्सेलखौ होना फैबाय ओमफ्राय अफिसखौनो खुलिनो हायाखै दरजा मोखांखौनो खिना होबाय नालाय सोरबा खिना गालांदो सोरबा फाल्थु फाग्लाफोर जानो हागौ ओमफ्राय मैया दङमोन बेयाव माबा फुजा एम्बु फुजा मैया जोब्बाय ओमफ्राय नैया बिराद हाब्रु ओमफ्राय थांगासिनो दङ स्टर दायो दुखान सफैबाय नैया धुप साखि सावबाय नैबे धुप आरो बे साखि बेनिफ्राय नैया ओमफ्राय नैया माइ गायनो जासिगोन जोंना जाबायनो आरो इथिंबो दङ र' ट्रेक्टर गंनै नांगासिनो दङ दा सोरबा बियारफोर लोङो जोंनियावनो गालाङो बिराद बथलनि जोंना हासुग्रा रुमा गैला इनो खिन्थु आंना बिथिं दङ थिंनि ओमफ्राय नैया जोंना रुम मालिका दखान नैबे रुम मालिका वा बेयाव गंसे ओमफ्राय बेयाव गंसे इनो जाबायनो जोंना माइ गायनो सम ना लोगोफोर